हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दाबो अनजिया न' बोरायावनो दंथ'बाय थायो। मागो बायनासो थांगोन। मागोआ जानो बारा गोबाव गैखाला नालाय, बेनिखायनो मागो बायनानै थांसिगोन आरो। ओमफ्राय दा दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों। दिनैनि ब्लग भिडिअआ आं बानायनाय नङा, नै जाहामुथु बानायनाय जागोन आरो। माने जाहामुथुआ माबायावहाय थांगोन, मामोनलाय डिमाकुसियावहाय साहित्य सभा जादों ना, बेयाव थांगोन आरो। ओमफ्राय मुथुआ थांनानै भिडिअ बानायनानै लाबोगोन आरो। ओमफ्राय दा बे भिडिअखौ आं नायगोन आरो। आं नायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो देखायलांगोन। जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जाहा मुथुआ माखौबा बुंहां जादों आरो। बुंनोबालाय दे बुंदो, आं मुथुनो हगारनानै होनाय जाबाय। गिबियावनो खुलुमबाय। आङो दायो माने डिमाकुसियाव थांनो ओंखारबाय थादों। मामाखौ माने आइसनाखौ दसे बामबाय आं थांनायनि सिगांनो। माने डिमाकुसियाव दुलाराय माने बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरसालिया जथुमा दङ। माने बिराद गरजियासलि खुंदों। माने मैयानिफ्राय जागासिनो दङ। माने 9, 10, 11, 12 आरो जोङो मैया थाङासै, दिनैसो थांनो ओंखारदों। आंल'सो थांनाय जागोन नालाय, दा नैबे जिरिसना बिमा आरो जिरिसनायाथ' दा थांनो हाथ'वा। बेखाय माने आं थांनायजों लोगोसे बेनोबो देखायनो थाखाय आङो माने भिडिअ बानायनानै लाबोगोन आरो। दा मा आं लामायाव मा लोगो मोनो, मा नुयो। हजोंथ' प्रग्रामाव अनेक मानसि लोगो मोनगोन बायदि मोनदों आङो। दामि सिंगार, दामि एक्टर एक्ट्रिस लोगो मोनगोन बायदि मोनदों आं। जायखौ लोगो मोनो बेखौनो फट' माने भिडिअ बानायनानै लाबोनोसै, नङा होमबा? बेयावथ' गोबां प्रग्राम माने जागोन, एक्जिबिसन बायदिसिना जागोन। स' आं जि हायो बानायनानै देखायफैनोसै, नायबानो जाबाय आरो। डिमाकुसि थांगासिनो लोगोफोर। बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुमायाव दान्दिसे बेरायना फैनि। जों दा डिमाकुसि मोनहां जाबाय आरो ना। फाइनालि जों दायो मेन गेटआव सफैबाय। दा जोङो लासैनो बे मेन गेटनिफ्राय हाबलांनोसै। आं दा नोंथांमोननो गेटखौ देखायगोन। ओमफ्राय आंजों लोगोसे दङ नै फंबायाबो दङ। नैबे जाबाय मेन गेट। मेन गेटजों हाबलांनोसै जोङो दायो रायजोफोर। ओरैबायदि मानसि जाखादोंना। बारा मानसिनि बाना। नैबेयाव जोंनि बर'नि माखासे गेदेमा बर' थुनलाइ आफादाव मावलांनाय, लोगोसे एबसुआव मावलांनाय माखासे दैदेनगिरिफोरनि मुसुखा दङ। बेखौ नोंथांमोननो देखायलांनाय जाबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, एबसुनि बारग' आफादगिरि बिथाङा। बे रेभारेन्ड सिडनी एन्डेला। बर'नि गिबि ग्रामारखौ लिरजेनगिरि सनाराम थाउसेन। बे जाबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि गिबिसिन गाहाय नेहाथारि, गायसनगिरि नेहाथारि आरोना। जोंनि गेजेराव जोङो मोननो हादों मोनसे कमलाकान्त मुसाहारि आफादगिरि बर' थुनलाइ आफाद। बे समाव बिथांखौ दसे सम गसंनानै सिनायथि होनो खावलायदों। सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म, बिथाङा बर' थुनलाइ आफादनि सासे गोख्रों मावथिमोन। बिथाङा आफादगिरि जादों। रमान्टिक क्लासिकेल खन्थाइगिरि बिथाङा, बिबार मुगानि। बे जाबाय सतीश चन्द्र बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि नैथि आफादगिरि बिथाङा। बिबार मुगानि सासे खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो थुनफावथाइगिरि। कलागुरु बिष्णु प्रसाद राभा, बिथाङा बर' रावजों गोबां लिरबिदां लिरलांबाय।
जेरै फुंखा बैराथि बायदि बायदि बिथाङा जाबाय थानेस्वर बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो बारग' ट्रेजारारमोन बिथाङा नै बिथाङा जाहैबाय जयभद्र हाजोर बर' थुनलाइ आफादनि गिबि आफादगिरि माने गायसनगिरि आफादगिरि बिथाङानो आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय पद्मश्री मदाराम ब्रह्म बिबार मुगानि सासे गोख्रों मिस्टिक खन्थाइगिरि आरोना थुनलाइ सोरजिगिरि बिथाङा नै बिथाङा जाहैबाय प्रमद चन्द्र ब्रह्म अलंबार मुगानि सासे गोख्रों थुनलाइगिरिमोन बिथाङा दा जोंनि बर'नि गेदेर दैदेनगिरि बा लिरगिरि बिथांमोना बेल' नङा आरोबाव दंबावो माखासेखौ हयथ' होबावनो हायाखै आरोबाव नैबे बर' थुनलाइ आफादाव मा दंबावो आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि देखायलांगोन देखायनो नाजालांगोन आरोना जि हायो नायलांबाय थादो लोगोफोर बे जाबाय जोंनि बर' रायजोनि डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन ओमफ्राय नै जों ओरैबायदि मानसिफोरा फट' लाबाय थादोंना बे जाबाय खांख्राइ मास्कट जाहैबाय नैबे जाबाय बर' थुनलाइ आफादनि फिरफिला नैबे बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फा जोबोद मोजाङै डिजाइन खालामनानै बानायदों गोसोखांथि खाम्फा दैनि नोगोर डिमाकुसि बे खाम्फाखौ माने जाय जोहोलावजो मोना बर' हारिनि राव थुनलाइ आरो हारि सिबिनानै गावनि बेसेन गोसा सम आरो जिउखौ बावसोमलांबाय बिथां गेदेमामोननि गोसोखांथियाव बानायनाय जादों आरोना मानसियानो मानसि ओरैबायदि नै आरो जोंनि जायगानि लोगो मोनफैलायबाय नै बे बिनानाव आंनि माइनाव बिसोरखौ फैगोन होननानै मिथिथारामोन आङो नैबे फै मेदाम मोनखौ लोगो मोनदों बेखौथ' सिनायखायो जोंनि चेनेलाव माने बयजोंबो मिथिजाखानाय औ किरण बर' दिनैसो फैदों आदसा फार्स्ट टाइम ना जों साननै जाबाय मोजां ना खबरा माबायदि मोनदों बेयाव फैनानै मोजां मोनदों ने गेटखौ ओरैबायदि समायना बानायदों नायना लादो लोगोफोर नै बानायदों आरोना बयबो नै मालाय गावबा गाव फट' लालायगासिनो नै सेकेन्ड गेट बियो माने मेन स्टेजनि गेट आरो दा जों हाबलांनोसै मिटिंखौ दसे खोनासंसै आरो बे जाबाय मेन गेट मेन पेन्डेला जाहैबाय नैबेनो नायना लादो लोगोफोर बेसेबां मानसि जादों एसे देखायनो नाजानि जोबोद साबायखर थाबाय बोसोरारि जथुम्मायाव दिनै बे गेवलां मेलखौ दैदेननाय आरो गुबुन आफादनिफ्राय नुजाफैनो हानाय
फाइनाली जों एक्जिबिशनाव सफैबाय टिकेट लानो नागिरदों 30 रुपिस मोनगोन हरदो गांथामानो हरखादो नै एक्जिबिशननि टिकेट दाननो लाइनाव दङ नै बाजैयाबो नै बे आदा बा 30 थाखा ना 30 थाखा नै बे आदा टिकेटखौ मोनबाय दायो हाबैनोसै एक्जिबिशनाव ओरैबायदि भिर ओमफ्राय नै बिथिं सोरखि राजा सेन राजा जेखाइ खबाइ दङ आरो मेन गेटआ बेनो फाइनालि हाबबाय जोङो नै आदा मोजां ना ओइ बा दे जायसैलाय बर' सावथुननि एक्टरजों जोंनि जायगानि मादै आदैमोना फट' लागासिनो नै आं टफि बायनो फिसाजों देलायगासिनो होलाय औ एसे 3 मास जाबाय नालाय 3 मास जाबाय टफि लानोलै लोगोफोर टफि अबेखौ लाबा मोजां जागोनथाय बांद्राय गुदुंद्रायखौ नाङालै मलायनानै बासिना होदो दे माबायदि नुनो बेखौ आंनिबा बेनो बेस्ट जासिगोन जोंहा मोजां देखायलाय जिरि सनानि थाखाय देलाय मोजाङालाय मोजां ना दे मलायनि पसन्दखौनो लानानै थांसै आङो आंनिफ्राय फार्स्ट गिफ्ट आयु फ्रि गिफ्ट होनांसिगोन माने नायनो थांनो मोनाखै नालाय आं बिदि बियाखैमोनलै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौ फ्रि गिफ्ट होग्रोबाय आरो जेनेबा आरो नायनो थांनांगौ दंखायो थांबावगोन मानसि गैयाबाबो नुवाबाबो एडभान्स दे थेंक इउ मलेन भाई ओइ सिनायनाय मोनदों आं मानसिखौ नायफैदो र' माबा जेथिं नायो बिदिनो दख'ना दखान खेराइ मोसामु नैबे बिथांखौ आरनाय लानायनि थाखाय गुरै खालामो खै हाजारनि फानखो दे खोथा दे मानसियानो गोसोम जालायलायबाय जायब्रें जाबाय ओइ मादै सेल जादोंना जायाखै जादों नंगौ मिडियामनि बे दखाना जोंनि बर' बाजारनि जों दायो नै बर' न'खराव हाबनो नागिरदों ओरैबायदि आलासि दङ ना बर' न'खराव ओरैबायदि आलासि फैदों नायदो मा दङ आं देखायनोसै बर'नि न'खराव मा दङ आं देखायनो नाजानि र' एसे बे जाबाय दाउ आरो हांसो गग्रा नै उवाल गाहेन जोंनि दानि गोदान जेनेरेशना सिनायाबो जानो हागौ
इन्दि एम्फौ फिसिनायनि न' बेयो राजा जानो लुगैदों नामा जानो लुगैदों नैबे जाबाय दिंखिसालि दारहा नैबे दिंखि गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरा एम्फौ फिसिनानैबो जाबाय नालाय एम्फौ फिसिनायखौ देखायदों गोदो गोदाय बर'फोरा बेबायदि इन्दि लुयोमोन दायो बावलांजोब्बाय दायो मेसिनजों स्पिनिं मेसिनजों खालामो आरो आबैया मेसिनजों रोङोना रोङा रोङा ने नायनानै लादो जारिमिनसो जानानै थासिगोन दा नै हिसानसालि होननानै बुङो आरो बेखौ जोंनि दानि गोदान जेनेरेसना हयथ' सिनाया जानांगौ एसे नायनानै लादो सिनायनाया सिनायगोन अब्लाबो माने दानाय लुनाया एसे खम जालांबाय बर' न'खराव बिराद आलासि फैदों दिनै अमा हांनाय जोंहा अनजिनि फेभरेट बुस्थु बेयो फैनायबा खम जागौमोन बे मा मानसिलै हटेलफोराव दाहाल खालियानो गैया हिर'स दे बेराय लोगोफोर ओरैबायदि मानसि भिर ओरैबायदि मानसि भिर जादोंना अ नै आमाइमोनखौबो लोगो मोनबाय बेयावनो नै ओमफ्राय दासो फैदों नामा बावबाय ओमफ्राय बेरायखांजोब्बाय बेरायखाङाखै दखनायाव थांबावगोनसो दखनाखौ नायबावाखैसो माबायाव थां MM स्ट'राव थां MM स्ट'र औ नायना फैबाय आंबो थाङाखै दसेनो थांसै औ दे होमबालाय बेराय बाय बाय ओमफ्राय दे मा बुङो दे बुं Subscribe खालामना हो चेनेलखौ दे थेंक इउ उदालगुरिनि डनफोरखौ दासो लोगो मोनदों आङो दे नुदों नै सानै बेयाव ना दे फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों आंहा माने सिख्लाफोरनि आंखालानो गैया बेयाव नै मालाय बिराद बेस्ट MM स्ट'रा हेपि निउ इयार नोंनिसिमबो थेंक इउ कंग्रेचुलेसन थेंक इउ ओमफ्राय सानबेसेखो दिनै माबा जाबाय सानबायानो जाहैबाय जों 8आव फैदोंमोन नालाय 8, 9, 10, 12 जाहैबाय दिनै लास्ट दे गाबोन सानसेबो थानाय जागोन माल रोगानाय मानाय दे बैथिं थांबासो नोङो बिथिं थांसै र' खिन्थु बिथिं माथो एसे राव होना फैनां मिथि हामलायलायबाय माथो आब' दानसि फुंखानि बुङैना जों नायबाय थायो दे थेंक इउ नै बेसारा हाग'लायथाराखै बर्तमान फैसायानो फैसा बिस्रा मालाय
Hai. Nोंसोरखौसो थेंक इउ होनो फैनांगोन र'। लाकि लाकि हेभि लाकि। दे माबा मोनसे बुंहरदो सासेनो। सना फिथर नों फैयाखैसैनो नोंना बोरै आंनि दखानाव सफैलाय दख'ना लांनो मोजां दख'ना लांसिना गांसे अरिजिनेल बिराद बेस्थ' रायलायनो सोलाबथारा। नायनायबो क्लास लानायबो जाहैबाय नै आयु लाइन दंलायथारो मा लांगोन नोंसोरलाय नै MM स्ट'राव दख'ना लांग्राफोरा लाइन दंजोबथारो नायलाय बे अननानै सेलफि क्लिक माबा गैया सेलफि नै मालाय सेलफियानो सेलफि MM स्ट'र ओरैबायदि कास्टमार ना Anthony, dah semua berapa bawa kan? Thank you fैनायनि थाखाय। Oke. Baki खबर बिराद मोजां पारफरमेन्स खालामनो मोननानैबो बिराद गोजोननाय मोनदों मोजाङै मोजां थांबाय प्रग्रामा बिराद मोजां थांबाय जोंनिया नोंसोर माबायदि मोनखो नों मोसानायखौ आच्छा अनजिनि थाखाय माखौबा बुंदोंमोन अनजिनि थाखायथ' मोजां खबरफोरखौ मोननानैबो बिराद गोजोननाय मोनदों खिन्थु माब्ला नुनो मोनगोन बिबिखौबो बिबिनि थाखाय माने बिराद गोजोननाय मोनदों आरो कंग्रेचुलेसन्स अनजिनिसिम दे थेंक इउ लोगो मोनगोन थाबैनो लोगो मोनगोन ट्री हाउसबो दङ लोगोफोर नै नैलै ट्री हाउसआव गाखोगासिनो दङ लाइनाव दङ ट्री हाउसआबो डिमाकुसियावल' दं नालाय ब्रा बेलेगाव गैथारा ना दङ गैया फाइनालि ट्री हाउसनिफ्राय नै भिउआ बेबायदि BTCनि सेरिकालचार डिपार्टमेन्टनि एक्जिबिसन मा दङ एसे हाबना नायनि मुगा जालि नैबे इन्दि लुग्रा स्पिनिं मेसिन स्टोबनिफ्राय खुन्दुं बानायो बेजों नैबेयाव माबानिफ्राय खुन्दुं माबायदि बानायो स्टोबनिफ्राय बेखौ देखायदों आरो बे जाबाय